बे बोसोराव पलिटिकेल हान्जानि ना 2025 आव दिनै फार्स्ट टाइम हाबजेननाय जागोन लोगोसे मा जानो थांगासिनो दं जों बावहाय थांनि गेटखौ मोनजेनबाय ओमफ्राय बेसेबां मानसि जायो पलिटिकेल पार्टिजों लोगोसे BPF पार्टिनिसो दै दिनै फार्स्ट भिडिअ दिनै होजेननाय जागोन आं बावहाय फैदों लिंहरनायलाय हाखु दाखुनो फैनो गोनां जादों मोनसे जायगायाव थांब्रबनांगौमोन थांनो हानाय जायासै थ' जों थांग्रोनि एसे जोंनाव नारानाथा साथाम साब्रै बिनाय सोरबाया ओरै थांदों सोरबाया बैजों थांदों बेवहायबो एसे गुलुं गुजुं जाबाय थादोंमोन ना नंगौना नङा नाथाय एबारनाव बे गुलुं गुजुङा गैला টিকিট বিচাৰি আমাৰ দতমা ব্লকৰ কাৰণে লিডাৰবিলাকে হাবাতুৰি খাব নালাগে এতিয়া বিকজ our candidate of Dotoma Block Committee already final जाखाबाय जोंना हाग्रामा महिलारि सारा already declare होबाय बेवहाय आरो बुंनांगौ गैला हाग्रामा महिलारि सारनि जानानै आङो दिनै बुंगोन गुबुन जायगायाव जिहेतु थांथ'वाखै थाङै आं बुंगोन गुबुन जायगानिखौ दतमा ब्लकनिया अलरेडि फाइनाल जाबाय फाइनाला ओरैबादि जायफ्रा दासिम BPF नि MCLA जानानै दङ 10 जन बे 10 जना सोर हाग्रामा महिलारि सार गावनो सासे भटबरजरानि मुनमुन ब्रह्म सासे सराइबिलनि मृत्युंजय नार्जारी सासे दतमानि प्रकाश बसुमतारी सासे बावखुंग्रिनि धनेश्वर गयारी सासे सालाकाथि ब्लकनि देरहासार बसुमतारी सासे निसिमा ब्लकनि जेम्स बसुमतारी सासे काजलगाव समष्टिनि फानिराम बसुमतारी सासे आरो अदालगुरि धनसिरिनि सासे फैलाव मा मोनदों प्रेस मुसाहारि गासै 10 जना अलरेडि फाइनाल जाखाबाय बेखौ अलरेडि जोंना चिफ सारा हाग्रामा महिलारि सारा अलरेडि डिक्लेयार होबाय होनायनि खारना मा बियो जाहैदों बिथांमोनहा देरहाखांनायनि उनाव जोंनि सरकारा फैयाखिसै जोंनि सरकारा फैयैनि थाखाय बे 5 बोसोराव बिथांमोनहा खामानि मावनो जोंनि सुजुग सुबिदा होनांगौखौ मावनानै होनो हायाखिसै मानोना गभर्नमेन्टआव गैया नंखायनो जिहेतु एबार गभर्नमेन्टआव फैफिनखासिगोन दा फैगासिनो थानाय BTC इलेक्शनाव जोंनि BPF-आ हारसिङैनो गेलेनानै गभर्नमेन्ट दागोना बेयो खाथांखासै बे हिसाबै बे 10 जनखौ BTC-आव खामानि मावनो बे बोसोरबायाव सुबिदा मोनैखौ बोसोरबानि थाखाय सुबिदा होफिननो नागिरदों बिथांमोनखौ नंखायनो रायजोफ्रा गोसोआव लादो जोंना केन्डिडेटआ फाइनाल जाबाय हाग्रामा महिलारि सारा डिक्लेयार होबाय बिथाङा जाहैबाय जोंना प्रकाश बसुमतारी एसे गसंदो जायनाखि दासिम MCLA खा आरो जोंना मोनसे खोथा रायजोफोर दतमाया ज' जानानै ग्रोब थांनानै देरहाखांनायनि उनाव EM बिनानै लायनांगोनलै हागोन ना हाया जोंना लिडारफ्राबो थांनांगोन ज' दतमाया गोदोनानै थाबाय दतमाखौ होननानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ होननानै सारा आसामाव सारा बुहुमाव नाम गायनानै गुबुन जायगाया सुजुग सुबिदा लागासिनो दङ नाथाय बड'फानि जोनोम जायगा बड'फाखौ जेराव फबदों थुलुंगाफुरि दतमाखौ जेरावबो गिनानै थायो नाथाय जोंनाव दतमायाव फैबा जेबो गैया मावनानै लानो बे सुबिदाखौ जों मोनाखै जोङो सिगाङाव मोनदोंमोन दकेन्द्रनाथ ब्रह्म गोनां समाव बिथाङाबोथ' इन्टारिमावसो दंमोन ना फुल फ्लेजेड EM नङामोन इन्टारिम सरकारावसो दंमोन बे हिसाबै बिथाङाबो मावनो सुबिदा मोनाखै नंखायनो आङो गोबां बुंनो सानाखै रायजोफोर दिनैनिफ्राय बे गेट टुगेदार प्रग्रामनि उनाव बयबो साखाफारा जाखादों दुब्लियाव जेरै माइ गायनो साखाफारा जायो इलेक्शननि थाखाय BTC इलेक्शननि थाखाय साखाफारा जाखानानै सान हर मावनांसिगोन
गाबोनखौ आं बुंला दमासि बारग्रोथोंसै नङा होमबा दमासिया फैबाय दिनै 5 तारिख 14 तारिखआव माग बिहु गतिके 10 दिननि उनाव जै होनानै बयबो हौवा हिनजाव ओंखारनांगौ आरो जों जेरैखि जाया दतमाखौ देरहाहोफिनबावनांगौ EM लाहोनानै EM खौ जोंनो बिगोन हाग्रामा सारनाव दतमानि जाय लिडारफोर दं जोंना राजेन ब्रह्म दं आदा रबिलोचन ब्रह्म दं आदा मामोन धीरेन्द्रनाथ ब्रह्म डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट जनिक लाल जोंनियाव दतमायाव साबा सेन्ट्रेल कमिटियाव दंखायो आरो बिनि गेजेराव बयनिख्रुइबो देरसिन पर्टफलिय'आव दङ जोंना राजेन्द्रनाथ ब्रह्म BPFनि जेनाखि कनस्टिटिउशन এই কনস্টিটিউশন ড্রাফটিং কমিটির চেয়ারম্যান হিসাবে তেখেতে দায়িত্ব লৈ আছে গতিকে আমি দুজন তিনিজন গৈ যদি হাগ্রামা সারক যদি রিকোয়েস্ট করো EM নপোৱাৰ কোনো কথা নাই দতमा ব্লক बेनिखायनो आं गोबां बुंनो सानला रायजोफोर दिनै बे खोथाखौनो रायजोफोरनो खिन्थानो आरो खामानि मावलांनो होननानै बे प्रग्रामखौ लानाय जादों आं गोबां बुंनो सानाखिसै मानोना सेन्ट्रेल कमिटिनि आरो मोनसे खोथा जोंहा सेन्ट्रेल कमिटि BPFनि कनफारेन्स फैगासिनो दङ 21 तारिखआव बेंटलाव जागोन चिरां डिस्ट्रिक्टनि बेंटलाव नाथाय बिनि सानसे आगोल CWC PMB बिसोरो सानसे आगोल जिरायग्रोगोन जोंनि खामानिया जाबाय 21 तारिखआव फुंनि 8 बाजियाव बेंटलनि फोथाराव सौहैनांगौ आरो जोंनो डिरेक्टिभ हरखाबाय गोजौनिफ्राय मोनफ्रोमबो ब्लकनिफ्राय 100 जन थांनांगौ बेवहाय खुनु सेलनि खोथा गैया ज' जाजाय पेरेन्ट बडि वमेन इयथ BSU आरो सेलफोर ब्लकआव जेसेबां सेल दङ बिथांमोनखौ ज' लानानै 100 जननि बारा जायोबाथ' खोथा गैया नाथाय खम जानो मोना आरो बेहाय बिराद गिदिर डिसिसन जागोन जाय डिसिसनफ्रा फैगासिनो थानाय BTC इलेक्शनाव माबोरै मावनांगौ बिनि पलिसिखौ बाहाय हरजोबनाय जागोन आरो जोङो डिसिसन लाखाबावदों दाख्लै जेब्ला जोंहा 5 अक्ट'बराव क'क्राझार जिल्ला बड'लेण्ड पिपुल्स फ्रन्टनि BPFनि डिस्ट्रिक्ट कमिटिनि कनफारेन्स जादोंमोन এই কনফাৰেন্সত আমি ডিসিশন লৈছো বা লোৱা আছে আৰু এই ডিসিশনটো মই যোৱা